कुछ बोलो मेरी ब्लॉग पर। मा बुंनो आं हिन्दी रोङा। फिसाजोआ सिन्दाय ब्लग खालामबावोलै जोंनिया। मा नाम नोंनि ब्लगनि नामा? आंनि ब्लग unknown। हा? खोन्थादो ब्रा दे। I have no channel। माथो होमबालाय माथो चेनेल नाम माथो नाम? ओरैनो जास्ट आरो एन्टारटेनमेन्ट। रङिया? औ। थिनालि ना मा? Yes। मादों फालाय? नै गारि नैबेनो एलपि स्कुल। नै एलपि स्कुला नैबेनोमोन दा सुजु? नङा। बेनोखा दा आं फरायनाया गोदो। नङा सिगाङावसो। बेनो दा एलपि स्कुलालाय आंनि। नङा सिगाङावसो। गाइस ना सारगोन सारा दिनैलाय? सारा। हा? सारा। मानो सारा? ओरैनो। Dreamland restaurant and dhaba. बबा? चलो। ओइ बे बिल्डिंनि बिल्डिं मोन पेट्रल माबा सोग्रा दं ना इनि अपजिट साइडआव दङ। ओइलायथो। अ। हाबैनि। ड्रिमलेण्डआव हाबहैनोसै जोङो। रेस्टुरेन्ट। बबेजों दोनो गारिखौ? फंबाय दुइसिननि न'आव फैदों। आंनि फंबाय दुइसिन दै। सोर देरसिन नायलाय, बिसोर नायलाय नै। ओइ सोर देरसिन? आयु मा हारांगागा नुसिनोब्रा नोंखौलाय थोस। ओइ बेफोर बडिया माबा नङा, रियेल बडि नङा। हारांगा नुथारलै आयु। एक्सुवेल बडि ना। माया? असलि बडिसो ना। बे आंनि फंबाय दुइसिनलै, बे बयनिबो दुइसिन। जानानै बुनायसो। थोस फाग्ला इदि होनो नामा बिदाफोरखौ? हामो मा बिसोरथो हांसोआलाय? हा मासे मानै माथाम आं लांनोसै दां मासे हरनो। ए बेवाइनावसो सोंनो खोन्थाबावबाय, दुगा गाव खोन्थाबावला। बे आंनि आफा बिराद थिफुदलालै बियो, बिराद थिफुदलाथार नै। बिफाया नुबाय दा। आयु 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 बिराद थिफुदलाथार बे, ओरैबायदिखा। बा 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 साथाम साथाम साब्रै साब्रै बिहामजो मोनबाय। नुबाय दा थिफुदलानो नाजाया। दै फिसालाफोरनि नामा मा नामब्रा नोंनिलाय? आफा बियो आंनि आफा बियो। नुबाय दा सेंग्रा गोरलै बायदिल' नुबावो। बहा जाया खानाया बोरै खानाया? बा बरिया। गस्लानि खालारा नुबाय ओरैबायदि माराम जाफबना जोबना थाबाय। थोस बिहामजो उन्दैनि ओंखाम संनाय मोनजाबाय थादों नालाय ओंखायनो हाथाया गोजों जालायदों। बिफा आंनि बिफा बियो। थांनायसै न'आव, बिफाखौ बिदाय लाबाय। नै फिसाजो देरसिना बेवाइ, ओमफ्राय हाननै बाव थांबाय बेवाइ दुइसिन आंनि फंबायनि दहायनि फंबायनि, ओमफ्राय बिमा, ओमफ्राय आफानि फंबाय दङनो खोन्थाथ'लाय। बेफोर गासैबो आंनि आयु फिसा फिसौफ्रा। माइरं दैखोनानै हरदों फंबाया, जाहैथोंलै बियो होननानै। साथाम बाजैनि बेवाइ सानैनि साथामनि। ओमफ्राय थाथ'दो। ओमफ्राय नै माथो खोबनाबो होआ सुसु। आयो फिसाजोखौ नायलांसै लाबो सुजु। जासुलि गोजा बिसोर गासैबो। इसा नै बेबो सासे। बबेनिमोन नोंसोरो गथ'फोर? चिरांनि। इसा सासेया लाजिना खारखेबावबाय नै। बबेनिमोनलाय नोङो? क'क्राझारनि गोजा बिसोर सानैया। ओमफ्राय नांजाबनाय गोजा साब्रैबो चिरां। बा फट' खेबनांगौ ना मा? हर।